खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो डिउटियाव थाबाय थानाय समावनो बिस गोनां एम्फौ अरजानानै थैनो गोनां जाबाय आसाम राइफलनि सासे जवाना मुङा रूपा प्रसाद डेका 53 बोसोर बैसोनि रूपा प्रसाद डेका बिथाङा सिपाझार दिफिलानि टेन्डगुरिनिमोन बिथांनि डिउटिया नागालेण्ड बर्मा सिमायावमोन नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा छुट्टियावसो न'आव फैनो गोनांमोन नाथाय छुट्टियाव फैनायनि सिगांनो नागालेण्ड बर्मा सिमायाव डिउटि होबाय थानाय समावनो हरखाब देहा गाज्रि जानाय खौरां मोननाय जादों होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियावबो थिसननाय जादोंमोन नाथाय देहानि थासारिया गोबारैनो गाज्रि जानायनि जाहोनाव देहा फाहामसालियावनो जोबथा हां लादों नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला रूपा प्रसाद डेकाया माबा बिस गोनां एम्फौ अरजानायनि उनावनो बेबायदि जादों नाथाय दासिमबो रोखा जायाखै बिस गोनां एम्फौ अरजानायजोंनो जिउ गोमादोंना गुबुन जाहोननि थाखाय जिउ गोमादों पस्टमर्टेमनि रिपर्ट फैब्लासो रोखा जागोन मख'नो गोनांदि आसाम राइफलाव मावनाय रूपा प्रसाद डेकानिया सासे फिसाज्ला आरो सानै फिसाजो दंमोन नखराव बिथाङाल' सासेल' खामायग्रामोन बेनिखायनो नखराव फिसाज्लानो साख्रि होनानै रांखान्थि बिथिङाव अनसुंथाइ होनो थाखाय सोरखारखौ खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा बे बाराव गान्जा फालांगि खालामनायनि दायाव पुलिसानो हमजाबाय हमगार्डनि आखायाव रायजोआव आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसाद फालांगि खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लादों नाथाय बे समावनो आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसाद फालांगि खालामनायनि दायाव हमजाबाय सासे आसाम पुलिसा हमजानाय आसाम पुलिसा धेकियाजुलि थेलामारा पुलिस थानानि 24 आइआर बेटेलियननि तपन दादरा फोरमायथिनाय बायदिब्ला थेलामारा पुलिस थानानिनो हमगार्ड रिंकु नादा डिउटि जोबखांनायनि उनाव फुंनि समाव न'आव फैगासिनो दंमोन बेयावनो तपन दादराखौ पुलिसनि ड्रेस गाननानै 8 केजिनिबो बांसिन गान्जा लाबोनायखौ नुनो मोननानै हमनो हादों हमगार्ड रिंकु नादा तपन दादराया हमगार्ड रिंकु नादनो 20,000 रांबो जासिदोंमोन नाथाय 20,000 रांखौ लायालासे असिनो खौरां हरनानै आयेननि बेरेखा गान्जा फालांगि खालामनायनि दायाव तपन दादराखौ पुलिसा हमनो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला हमनो हानाय गान्जानि बेसेना फ्राय 80,000सो जागौमोन होननानै मिथिहोदों उदालगुरि माजबादनिफ्राय तेजपुर फारसे लाबोबाय थानाय समावनो गान्जा फालांगिरि आसाम पुलिस तपन दादराखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों थेलामारा पुलिस थानानि मावख'गिरिया पुलिसनि गुलि गावनायजों क'क्राझाराव साथाम दाखाथिनि जिउ खहा क'क्राझार सहरनि खोलाहा भटगावआव थानाय इन्डियान बेंक जाय सिगां एलाहाबाद बेंकमोन बेयाव हरनि समाव दाखाथि जानो नागिरनायनि खौरांखौ पुलिसा मोनदोंमोन बेयावनो क'क्राझार एसपि प्रतीक दुबेनि दैदेननायाव हरनिफ्राय 2:30 रिंगासोआव मोनब्रै लामाखौबो होबथेनानै सिग्रोमनाय हाबाखौ मावदोंमोन थिग बे समावनो गंसे गारि आरो गंसे बाइकजों दाखाथिफोरा फैदोंमोन जेराव 6 दाखाथिफोर दंमोन पुलिसा गारि लाखिनो थिनब्लाबो दाखाथिफोरा गारिखौ लाखियाखैमोन आरो पुलिसनि सायावसो गुलि गावदोंमोन बेयावनो पुलिसाबो दाखाथिनि सायाव गुलि गावफिननो गोनां जादों जेराव दाखाथि आरो पुलिस हान्जानि गेजेराव फ्राय 30 मिनिटसो गावलायलायनाया जादों होननानै एडिजिपि एलआर बिस्नाय बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला गावलायखांनायनि उनाव साथाम दाखाथिफोरखौ जोखोम जानाय हालोदाव बोखांनो हादों आरो साथाम दाखाथिफ्रा खारग'लांनो हादों बेनि उनाव जोखोम जानायफोरखौ फाहामथायनि थाखाय क'क्राझारनि आरएनबि सिभिल हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन नाथाय देहा फाहामसालियावनो दाखाथिफोरा जोबथा हां लादों गावथारनो हानाय साथाम दाखाथिफोरनि मुङा जाहैबाय फारियै साउथ सालमारा मानकाचारनि सिराज उद्दौला शेख गवालपारानि आमिनुल हक आरो मानिरुल हुसैन बिसोरनिफ्राय गोबां आइजें आइला मुवा बेसाद मोननाय जादों जेरै 7.65 mm गंनै पिस्टल गंनै मेगजिन गरदाइन गोथां गुलि एलपिजि अक्सिजेन सिलिन्डार राबारनि पाइप स्का लहानि रड आरो गोबां रायजोआव ड्राग्स फालांगि खालामनाय आरो ड्राग्स बाहायनायनि हेंथायै रायजो सोरखारा गोख्रों राहा लागासिनो दङ अब्लाबो खम जानायखौ नुनो मोननाय जायाखै ड्राग्स बाहायनायनि सायाव गोबां सांग्रांथि होनाय जादोंब्लाबो लाइमोनफोराबो बेनि सायाव सांग्रांथि जायाखै फिन ड्राग्स लानायनि दायाव हमजाबाय सानै लाइमोनफोरा मुसलपुर एबसु आरो ओनसोलनि माखासे सांग्रां सुबुंफोरा सानै ड्राग्स जाग्रा लाइमोनफोरनि सोमोन्दै मुसलपुर पुलिसनो खौरां हरनायाव मुसलपुर पुलिसा सानै लाइमोनफोरखौ हमनो हादों हमजानाय सानै लाइमोनफोरनि मुङा फारियै मानसिं मुसाहारि आरो बुबुल बर' पुलिसफोरा बिसोरनाव सोंनाय फिननाय लानानै नलबारि सनापुरनि ड्राग्स फालांगिरि बन्टी दासखौ हमनो हादों मुसलपुर पुलिसा बेनिफ्राय ड्राग्सजों आबुं जानाय 9 कन्टेनार आरो 9,700 रांबो हमनो हादों केरेलायाव सासे आफगानिस्तानी सुबुं हमनो हादों जाय सुबुङा आसामनि नंखाय आधार कार्डजों लोगोसे गासैबो फोरमान बिलाइफोरखौनो आसामनि बानायनानै लादोंमोन हमजानाय सुबुंनि मुङा आब्बास खान 22 बोसोर बैसोनि
रिपर्टनि बायदिब्ला आब्बास खाना नेपालनि गेजेरजों आसामाव दान मोनथामनि मेडिकेल भिजा लानानै थांनाय 2019 मायथाइयावनो फैदोंमोन, नाथाय भिजानि अक्ट'आ जोबनायनि उनावबो गावनि हादर फारसे थांफिनाखैमोन। गुबुन फारसेथिं आसामाव गोलाव सम थानायनि उनाव गासैबो फोरमान बिलाइ जेरै आधार कार्ड, स्कुलनि सार्टिफिकेट बायदि बायदिफोरखौबो आसामनि बानायनानै लाजोबदोंमोन आरो केरेलानि कचिन शिपयार्डआव खामानि मावगासिनो दंमोन। केरेला पुलिसआ दा आब्बास खानखौ हमबाय आरो बेनिफ्राय नंखाय फोरमान बिलाइफोरखौबो लाबाय। लोगोसे आसामाव सोरबाफोर तालिबान उदखारिफोरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोर दं नामा बेफोरनि सोमोन्दै सोंनाय फिननाय लानाय हाबाफारिखौ मावगासिनो दं होननानै मिथिहोदों। गुबुन फारसेथिं आफगानिस्तान हादरखौ तालिबान उदखारिफोरा लानायनि उनाव गावगाबागाव हादरनि सुबुंफोरखौ रैखाथियै गावगाबागाव हादरसिम लाबोफिननाय हाबाफारिया जागासिनो दङ, जेराव काबुल एयारपर्टआव गोबां होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों। फिन काबुल एयारपर्टनि बाहेरायाव आफगानिस्ताननि नोगोरारिफोरा हादरखौ एंगारनानै खारनो होंगो दोंगो जानायावनो सा 7 सुबुंनि जिउ खहा जानाय रिपर्टआव मोन्नाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला मैया सानसेनि गेजेराव सा 400 सुबुंफोरखौ भारतसिम रैखाथियै लाबोफिनदों। सा 400नि मादाव सा 329आ भारतारि, 2 आफगानिस्ताननि उकिल आरो माखासे। सा 400खौ गुबुन गुबुन मोनथाम फ्लाइटजों लाबोनाय जादों। गिबियाव इन्डियान एयार फर्सनि स्पेशियल एयारक्राफ्टजों काबुलनिफ्राय दिल्लीनि खाथि हिन्डन एयारबेसआव सा 168खौ लाबोदों। सा 168नि मादाव सा 107 भारतारि, सा 23 आफगानिस्तानी हिन्दु आरो सिख समाजनि सुबुंफोर। नैथियाव स्पेशियल फ्लाइटजों ताजिकिस्ताननि राजथावनि दुशानबेनिफ्राय भारतसिम गासै सा 87 भारतारि, सा 2 नेपालिखौ लाबोदों। बिथांमोनखौ आफगानिस्तान हादरनिफ्राय ताजिकिस्तान हादराव लांनाय जाखाबायमोन। थामथियाव स्पेशियल फ्लाइटजों सा 135 भारतारिफोरखौ दहानिफ्राय दिल्लीयाव लाबोनाय जादों। बिथांमोनखौ आफगानिस्ताननिफ्राय रैखाथियै दहासिम लांनाय जाखाबायमोन। उन्दै बैसोआव हाबा होनायनि दायाव हमजाबाय हिन्जाव गोदाननि बिफा, हौवा गोदान आरो हौवा गोदाननि बिफा। रिपर्टनि बायदिब्ला हिन्जाव गोदाना 13 बोसोर बैसोनिमोन आरो हौवा गोदाना 26 बोसोर बैसोनिमोन। जुलिनि सिगां प्रि मेरिज एग्रिमेन्ट जानायनि उनावनो हिन्जावसा गथ'खौ हौवा गोदाननि न'आव हरखाबायमोन। बेखौ खौरां मोननानै चाइल्ड राइट एक्टिभिस्ट राफिकुल इस्लामआ बरपेटा रडनि हाउली पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। बेनि उनावनो हाउली पुलिसआ हौवा गोदान 26 बोसोर बैसोनि जाहिरुल इस्लाम, हौवा गोदाननि बिफा बशीर आली आरो हिन्जावसा गथ'नि बिफा कासिम आलीखौ हमदों। रिपर्टनि बायदिब्ला 2016-17 मायथाइनिफ्राय 2020-21 मायथाइसिमाव रायजोआव उन्दै बैसोआव जुलि जानायनि अनजिमाया गोबां बांदों। 2016-17निफ्राय 2020-21 सिमाव गासै सा 3192 उन्दै गथ'साफोरा जुलि जादों। बेनि मादाव 2016निफ्राय 2017 मायथाइसिमाव सा 74, 2017 मायथाइनिफ्राय 2018 मायथाइसिम सा 448, 2018 मायथाइनिफ्राय 2019 मायथाइसिम सा 759, 2019 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम 1089, 2020 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिमाव 822। फोरमायथि बावनाय बायदिब्ला चाइल्ड मेरिज एबा उन्दै बैसोआव जुलि जानाया मुस्लिम माइनरिटिफोरनियाव बांसिनै जायो। धेमाजि जिल्लायाव साननि समावनो दानख्लाब सुख्लाब खालामग्रा दायनिगिरि मरिदल कलेजनि लाइब्रेरियानखौ फासिनि साजा होनो दाबि खालामदों मरिदल कलेजनि फरायसाफोरा। मख'नो गोनांदि मरिदल कलेजनि लाइब्रेरियान रिन्टु शर्माया मरिदल कलेजनिनो 2 फरायसुलिफोरखौ गोलाव समनिफ्रायनो प्रपज होबोबाय थादोंमोन, नाथाय सानैबो फरायसुलिया रिन्टु शर्मानि मोजां मोननायखौ आजावनानै लायाखैमोन। बेनि थाखायनो दुथां रिन्टु शर्माया आनजाद होनो फैनाय 2 फरायसुलिफोरखौ लामायावनो दानख्लाब सुख्लाब खालामदोंमोन आरो गावखौबो दानख्लाबनानै लादोंमोन। बेबायदि जाथाय जानायनि उनावनो जोखोम जानाय गासैखौबो फाहामथायनि थाखाय लानानै थांदोंमोन, नाथाय दुखुनि खौरां फरायसुलि नन्दिता सयकियाखौ गोबां खौरां बिजोंफोरावनो थैबाय होननानै फोसावदों। बेखौ लानानै नन्दिता सयकियानि नखरनि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायथिदों, मानोना नन्दिता सयकिया दासिमबो जोबथाहांलायाखै आरो बिथांनि थाखाय आसामनि गासैबो सुबुंफोरखौनो आरज गाबनो थाखाय खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। बेराफारसेथिं बेफोर गासै जाथायखौ लानानै दायनिगिरि रिन्टु शर्माखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामदों मरिदल कलेजनि फरायसाफोरा। फरायसाफोरा फोरमायथिदों दि सासे दुथांनि थाखायनो कलेजआ गोबां गाज्रि मुं मोनबाय। लोगोसे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ स्लगान सोरखारा गोबां होबोदों, नाथाय बेनि सायाव सोरखारा जेबो खामानि मावाखै होननानै फोरमायथिदों। लोगोसे दुथाङा जाहाथे आयेननि राहा लानानै जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनो मोना होननानैबो गोख्रोङै दाबि खालामदों आरो दुथांखौ फासिनि साजा होनांगौ होननानैबो दाबि खालामदों फरायसाफोरा।
रायजोआव कभिड-19 नि थाखाय रायजो सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय नेमखान्थि फोसावदों नाथाय नेमखान्थि बानायग्रा सरकारानो कभिड-19 नि नेमखान्थिखौ सिफायदों जायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय लानानै गोजौ दैदेनगिरिफोरनि हेंथायै केस होदों आसाम जातीय परिषदआ मख'नो गोनांदि जन आशीर्वाद यात्रानि थाखाय सानथामनि हाबाफारि लानानै आसामनि बारग' गिबि मन्थ्रि अदेबानि दानि मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा आसामाव दावबायफैदों आसाम जातीय परिषद दोलोआ अजद होनाय बायदिब्ला जन आशीर्वाद यात्रानि मुङाव बिथांमोनहा कभिड-19 नि गोबां नेमखान्थिफोरखौ सिफायदों आरो सा 200निबो बांसिन सुबुंफोरा थुबुर जादों रायजो सरकारा रायजो राजानि थाखाय नेमखान्थि बानायनानै गावसोरनो नेमखान्थि फालियैनि दायाव मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मन्थ्रि जगेन महन बिमल बरा रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता आरो गोबां बिजेपिनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोर लोगोसे कामरुप मेट्र'नि डिपुटि कमिशनार बिश्वजित पेगु बिथांमोननि हेंथायै दिसपुर पुलिस स्टेशन आरो लाटासिल पुलिस स्टेशनाव केस फाइल खालामदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों।